खुलुमबाय। गस्पेल खन्थाइखौ खोनासंनो मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनाय, सिबिनाय आरो अननाय ख्रिस्ट' जिसुनि मुङावनो जासिहरग्रोनाय थाबाय। आङो दानो दोंसे गस्पेल खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय सुबुंनि जिउआ दान्दिसेनिल'। सुबुंनि जिउआ दान्दिसेनिल'। खन्थाइखौ लिरदों आरो आवरायदों आं दानसोरां इस्लारि। फै दानिया जोङो खन्थाइखौ खोनासंलांनि। सुबुंनि जिउआ दान्दिसेनिल'। दुफांनि रानज्रिं बोथोराव बिफां लाइफांनि सोमखोर बिलाइया ज्रय सिरिब्लाबो, दैज्लां बोथोर सफैब्लानो समायना बिबार बिलाइजों गोमानाय लाइमोन महर मुस्रिखौ मोनफिनो। नाथाय सुबुंनि जिउआ अननायनि बेन्दोंजों खाजादोंब्लाबो नंखाय गोरोन्थियावनो जनो गोरलै। बोरैबा पापनि रिमोनला लामायाव गार्लेनफ्लांबाथाय सिखांफिननो गोब्राब जायो। सुबुंनि जिउआ पापजोंनो गोमालाङोब्ला सोरगोफुरनि समायना गोजोननि हांमायाव दुखु दाहाजों जोंब्लावनाय अरगेंआवसो सहैगोन। जिउआ नोंनि अब्ला सैसोनायजों गाबख्रावनांगोन। पापनि फाखनजों दाबुसोमजा, जिसुखौ नाजाव। देरहासारगोन अराय थैनायनिफ्राय। मानसिनि मोजोमसि जिउआ बिबार बायदि समायनाब्लाबो थास' बिलाइनि थरथिंसे दै रिफिनाय निहोर आरो दै बानानि साज्रां फेंफोना बायदि दान्दिसेनिल'। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।